हेल' लोगोफोर, फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। बिदि उन्दुबा बोरै उन्दुनो दिया नायनाय। हाय मा न'इलाय? नै दायो हेलेना मोननि गामि मोनबाय ने? इनिफ्रायनो गोलैखोमा र'। हा? मा? अनेक हाबनो हायो, जेखैबो लामा दं नै। बिबनांनि न' गोदाना थाफैथ'वाखै। गिदिरखौ लांगोन। होदो। जल्ला गाके ओइसा माथो सारनो रोङा। नायानो गैलासो खोमा। दाबो मोनफैया मालिकआ अबेयासै। फै आंबो थांगासिनो फै। नङाबा गोथौथारानोलाय दैज्लाङावबाथाय। गबगोनसो। दा राननायखायसो थौले। दे सारदो। खानलि लामनायबासो मोजां जागौमोन नामा? नांदो ना? फिसाना गेदेर? जाग्रा लाबोदो मायबा? ए। गायला मोसौखौ नांद' दे लादोसै। ओइ दाङार लाखि अलप दाङार। लबो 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 बोले ल मालिकी लबा दिसी। मा बाजार? बरफाम खबजोबा थांबाय। नायानो किल'मोन बाला गैला खोमा। बारा आरामथार बार। दा लाबोनो माने जोंहा नाया दंखायो दा ओमफ्राय मोनानिसो। मोनानि आरामथार नुगोन। आरो बैनि फारौ आबोलाया अबे फारौ दाउ माबानो थांबाय फैला मिथिया हां गाहेलाबायबाय। असमोननि नङा। हगारसं मालायबा खथ' हगारनांसिगोन होनबा। फेसबुकआवबो नुयो नुनायालाय। माबाफोरखौसो बांसिन नुयो बिदि हाबा जानायखौसो। हामा बिदि बुनाङा। मानसिफोरा गैया दुब्लिखै थांदो खोमा। उफाय गैया ना गिदिर नालाय। कमल गिदिरथारनिया बिगुराबो जाजाबावोसोलै। इनाबो जाजागोन खोनासं एसे गिदिर जाबावनांगौ।
थास'जों गोथावथार जागौमोन ना? गैलाना ओमफ्राय? फिसा फिसा दं माने फिसाखौ नों सायदो दे खोनादो? खर'खौथ' सुनानैसो सायोमोन खोनादो? दानखावखा हानाय नङा गिदिरथार। फिस्लाथार जायोना। जागोन दे एवफ्लेलाबायगोनसो आं। एवनोसै बिलाहिजों सानैल'सो जोङो ओमफ्राय आइ बाबाया जाया मिरामिस। ओंखाम जाखां लोंखां जलफि गुदुं लाबोबावदोसो अबेनि मोनदों? ओइ गथ' नायालै मा नायलाबाय। लोगोफोर मोनाबाय बेनिफ्राय नै दायो आरोबाव थासिमला सावनानै जालायबाय गुदुं गुदुंनो। भुटानिसफोरा होफैदोंमोन। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।